खुलुमबाय बाथौ बिबुंसारनि नायगिरि आरो खनगिरिनिसिम गिबि गिबियावनो आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ बावहरग्रोनाय जाबाय। मुङा आंनि थरायना रमिला बर', बियाब दिखियाजुलि, जिल्ला सनितपुर, गामि माइनावस्रि। आंबो दिनै अनलाइननि गेजेरजों आर'ज मेथाइ बादायलायनाय आखाइयाव लादों। खदिंखन बिबार बावनाय आर'ज मेथाइ खननो आखाइयाव लादों। मेथाइनि सिरियानो जाबाय बिबार लायै लायै आर'ज गाबबाय गसाइ। जागायबाय। बिबार लायै लायै आर'ज गाबबाय गसाइ, बाथौनि गुदियाव नोंखौ नेबाय। बाथौनि गुदियाव नोंखौ नेबाय। बिबार लायै लायै आर'ज गाबबाय गसाइ, बाथौनि गुदियाव नोंखौ नेबाय। बे संसारा नोंनि माया आफा, बे मुलुगा नोंनि दानाय। बे संसारा नोंनि माया आफा, बे मुलुगा नोंनि दानाय। मानसि महर लानानै अन्नाय माला लानानै नुजाफै नों गसाइ जोंनि गेजेराव आफा, जोंनि गेजेराव। मानसि महर लानानै अन्नाय माला लानानै नुजाफै नों गसाइ जोंनि गेजेराव आफा, जोंनि गेजेराव। सान महर लानानै सोरां महर जानानै जोंखौ लांफैदो आफा नोंनि खाथियाव आफा, नोंनि खाथियाव। सान महर लानानै सोरां महर जानानै जोंखौ लांफैदो आफा नोंनि खाथियाव आफा, नोंनि खाथियाव। सान महर लानानै सोरां महर जानानै जोंखौ लांफैदो आफा नोंनि खाथियाव आफा, नोंनि खाथियाव। सानस'ना मोना नोंनि गेलेनाय आफा, मिथिस' हाया नोंनि सोरजिनाय। सानस'ना मोना नोंनि गेलेनाय आफा, मिथिस' हाया नोंनि सोरजिनाय। बारहुंखा जानानै सारन्थाइ गावनानै दुखु दाहोसै गसाइ जोंनि संसाराव आफा, जोंनि संसाराव। बारहुंखा बारनानै सारन्थाइ गावनानै दुखु दाहोसै गसाइ जोंनि संसाराव आफा, जोंनि संसाराव। मोसा मुफुर जानानै बेराम महर लानानै दाफैसै नों गसाइ जोंनि खाथियाव आफा, जोंनि खाथियाव। मोसा मुफुर जानानै बेराम महर लानानै दाफैसै नों गसाइ जोंनि खाथियाव आफा, जोंनि खाथियाव। सानस'ना मोना नोंनि गेलेनाय आफा, मिथिस' हाया नोंनि सोरजिनाय। बारहुंखा जानानै सारन्थाइ गावनानै दुखु दाहोसै गसाइ। जोंनि संसाराव आफा, जोंनि संसाराव। बारहुंखा जानानै सारन्थाइ गावनानै दुखु दाहोसै गसाइ जोंनि संसाराव आफा, जोंनि संसाराव। मोसा मुफुर जानानै बेराम महर लानानै दाफैसै नों गसाइ जोंनि खाथियाव आफा, जोंनि खाथियाव। मोसा मुफुर जानानै बेराम महर लानानै दाफैसै नों गसाइ जोंनि खाथियाव आफा, जोंनि खाथियाव। बिबार लायै लायै आर'ज गाबाय गसाइ बाथौनि गुदियाव नोंखौ नेबाय, बाथौनि गुदियाव नोंखौ नेबाय। बिबार लायै लायै आर'ज गाबाय गसाइ बाथौनि गुदियाव नोंखौ नेबाय, बाथौनि गुदियाव नोंखौ नेबाय, बाथौनि गुदियाव नोंखौ नेबाय आफा बोराइ बाथौ। आंनि आर'ज मेथाइ खननाया एसेनोसै। जोबनायाव बयनिसिमबो खुलुमहरनाय जासिहरबाय। गोजोन्थों।